প্ৰথমতে মই সকলোকে শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু আজি যিটো আমাৰ মহিলা সজাগতা সভা আমাৰ ইউপিপিএল দলৰ লোৱা হৈছিলে সেইটো সভাত আমি যিমানখিনি ভাবিছিলোঁ উপস্থিতি হ'ব তাতকৈ আমি ভবাতকৈ বহুগুণে ইয়াত উপস্থিতি হৈছে আৰু আজিৰ উপস্থিতিটোৱে এইটোৱে আমাক মানে মনত এটা সাহস দিছে যে আমাৰ ইউপিপিএল দলত আমাৰ মহিলাসকলে আগবাঢ়ি আহিছে। আমাৰ বিটিআৰ চৰকাৰৰ যিবিলাক আঁচনি আমাৰ মহিলাসকল সন্তুষ্ট হৈছে আৰু সেইকাৰণে আজি ইউপিপিএল দলত দলে বলে ওলাই আহিছে। আমিতো 100% আমাৰ ইউপিপিএল দলে জয়লাভ কৰিব আমি নিশ্চিত হৈ আছোঁ। কাৰণ আমাৰ দলৰ হৈ যিখিনি মানুহে কাম কৰি আছে, যিসকল কৰ্মীয়ে কাম কৰি আছে, সেই কৰ্মীসকল এতিয়াও মানে এটা যিখিনি যেনেকৈ মানে বিচাৰিছে তেনেকৈ মানুহৰ সহায়টো পাইছে। এতিয়া চাওক, যদিও বিজেপিৰ EM আছে, বিজেপিৰ EMে এতিয়া ৰাইজক একো কাম কৰি সন্তুষ্টি দিব পৰা নাই আৰু তেখেতৰ ওপৰতো সম্পূৰ্ণ ৰাইজে ভৰসা হেৰাই পেলাইছে। আৰু BPFে যিখিনি কথা কৈ আছে, BPFৰ কথাটো আমাক ৰাইজক একো প্ৰভাৱ পেলাব পৰা নাই। কাৰণ BPFৰ দিনত এই শুক্লা চেৰফাঙত যিখিনি কাম কৰিছিল বা কৰাটো নায়েই, তথাপিও আমি কৈছোঁ যি কৰিছিল সেইটোক লৈ ৰাইজ কেতিয়াও সন্তুষ্টি হোৱা নাই। আৰু সেইটোৰ কাৰণে এতিয়া যদিও বিজেপিৰ EM আছে বা BPFে কিবা প্ৰচাৰ কৰি আছে, এইবোৰ কথাই কেতিয়াও ৰাইজক একো মানে বেলেগ চাইডে দিব পৰা নাই। আৰু সেইটোৰ কাৰণে এতিয়া ইউপিপিএল দলৰ যিমানখিনি মানে আমাৰ সহায় সহযোগিতা লাগে সম্পূৰ্ণভাৱে ইউপিপিএল দলে পাইছে। दिनै गोबां आइजो बिथांमोनानो फैदों बे मेलाव आरो बिथांमोनजों जों सावरायदों जे जोंनि सोलिबाय थानाय इउपिपिएल गभर्नमेन्ट बेवहाय जोङो जेनोखि गोबां आसनि लानायनि गेजेरजों आइजोफोरजों जों सांग्रांथि मेल लानायनि गेजेरजों जों बेखौनो सावरायदों जे बिथांमोना जोंनि गभर्नमेन्टजों हेफाजाब होफानायनि गेजेरजों बिथांमोननो जों जिखिनि स्किम होबाय बेवहाय बिथांमोना गोजोननाय दंना गैया। लोगोसे फैबाय थानाय समाव इयुन जेनेरेसनखौ मोजां मोनसे मेसेज होलांनो थाखाय बिथांमोना माबायदि स्टेप लागोन बेनि थाखायबो बिथांमोनजों जों सावरायना लादों। आरो जिहेतु जोङो गोबां बिथिङावनो जों नुदों आइजोफोरा दिनैहाय गोबां बिथिङाव आगबारिलांदों आरो लोगोसे गोबां मेल मिटिङावनो जों नुदों जे आइजो बिथांमोनानो गोबाङानो जोंनि मेल मिटिङाव फैयो, जोंखौ हेफाजाब होयो। जों बिनिफ्राय मिथिनो हायो जे गोग्गो समाज दानायाव जोंनि आइजो बिथांमोनानो मैखोमै माने भूमिका लागासिनो दं आरो बेनि थाखायनो दिनै सुक्लाय सेरफांनि आइजो बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजों हेफाजाब होफैनायनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर जासिदों। बेरेखा दोलोआथ' गोबां बाथ्राखौनो नंनायखौबो नङा होननानै बुंगोन आरो बेवहाय जोङो दासिम जोंनि जेसेबांनाखि रेजिस्ट्रेसन जानाय सेल्फ हेल्प ग्रुप दङ बिनिनो जोङो 3,865 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 करि रांखौ होनाय जाबाय आरो बिनिनो फार्स्ट किस्ति आरो सेकेन्ड किस्ति होनाय जाबाय आरो थामथि खेबनि जिनिखि होनो गोनां दङ बेवहायबो जेब्लानाखि जोंहा प्रसेसआव जागोन नाम लानाय जागोन बेवहाय बिथांमोना रेजिस्ट्रेसन जानाय आइजो बिथांमोनाबो सेल्फ हेल्प ग्रुप माने सेल्फ हेल्प ग्रुपनि रेजिस्ट्रेसन जानाय माने आइजो बिथांमोना माने मुंखौ होनो हागोन। दा बेवहाय जिहेतु गोबां समाव गोदो जों नुदों जे हाग्रामा सारनि समाव जिहेतु आइजो बिथांमोना जिहेतु बे प्रसेसखौनो जिहेतु लानो हायाखैमोन, खिन्थु दानि दिनावहाय जोंनि मानगोनां बिटिआरनि श्री प्रमद बर' सार बिथांनि इनिसियेटिभ लानायनि गेजेरजों सान्थि फैनायनि गेजेरजों बेखिनिखौनो जे मोननो हादों बेबो मोनसे जोंनि थाखाय फार्स्ट स्टेप। आरो बेखौ जोङो लानो थांनाय समावनो जोंखौ जेरैबायदि आइजो बिथांमोना सापर्ट होदों बिथांमोनाबो एसे जे नाजादों जे जोंनि जिहेतु सेल्फ हेल्प ग्रुपनि जिखिनि रेजिस्ट्रेसन जानाय आइजो बिथांमोननि ग्रुप दङ बिथांमोनाबो एसे गावबो साखाफारा जादों जे जोङो रांखौ मोनो मोना बे उननि बाथ्रा, खिन्थु गभर्नमेन्ट हिसाबै जोंनि इउपिपिएल सरकारा जे बेखौ फार्स्ट इनिसियेटिभ लादों बेखौ बिथांमोनाबो साबायखर जासिदों। दा बेवहाय फार्स्ट किस्ति आरो सेकेन्ड किस्ति होनायनि गेजेरजों दा जिखिनि थालांनाय बेखौ रेजिस्ट्रेसन जानायखौ जों उननि समाव जों होलांबाय थागोन। जोङो आइजोफोरनि थाखाय जोङो गोबां आसनिखौनो लाबाय। एग्जाम्पल हिसाबै जोंहा फार्स्टआवनो जोंहा माइनाव सना थाबाय अनसाय बिथांखि, जेरावनोखि खामानि मावनानै जानाय, सोरबा मैगं फाननानै जानाय, लोगोसे गोबां बिथिङावनो खामानि मावना थानाय जायहा एसे गोरिब गुन्द्रा न'खरखौ मोजां खुंलांनो हायाखै बिथांमोननि थाखायबो माने अनसाय बिथांनि गेजेरजों 5,000 करि रां होनाय जादों आरो बेवहायबो जोंनि गोबां आइजो बिथांमोना मोनबाय। आरो लोगोसे गियान सोरां आसनि बेवहायनोखि जाय गथ'फोरा
मोजां फरायनाय बिथांमोना जिहेतु गोबां बिथिङावनो बिजाब लेखा फरायनायनि बेलायाव बिजाब बायनो हायाखै एबा न'खरनि अबस्थाया एसे गाज्रि बिथांमोननि न'खरनि थाखायबो एसे अनसुंथाइ होनायनि गेजेरजों बिथांमोनाबो स्टेप बाय स्टेप मोनलांनो हादों आरो लोगोसे दा जोंनि नैबे यं गेलेफुनाय गथ'फोरखौ दा मानगोनां बिटिआरनि सि प्रमद बर' सार बिथाङा बड'लेण्ड CM कापखौ लादों जेरावनोखि गेलेनो हानाय गथ'फोरा जोलुर बादायलायनायनि गेजेरजों गावनि रोंगौथिखौ बेवहाय दिन्थिनो हादों आरो समफोराहाय जोंहा 15 तारिख खालि बिनिनो फाइनेल मेट्चआ जानो थांगासिनो दङ आरो बिनि गेजेरजों मोनसे यं जेनेरेसनाबो मोनसे मेसेज मोनदों जे मानगोनां बिटिआर सि प्रमद बर' सार बिथांनि दैदेननायाव दिनैहाय मोनफ्रोमबो बिथिङाव खामानिफोरा आवगायलांबाय थादों आरो बेवहाय रायजायानो बिथांमोना जोंखौ सापर्ट होदों आरो बेवहाय जुदि सोरबाफोर जोंखौ साजेसन होनो नागिरदोंब्ला जों बे साजेसनखौ अरायबो जों आजावगोन आरो बिथांमोननि आशीर्बादखौबो जोंनो नांगोन बेखौनो आसा थाबाय।